अनेसना फारसे गौरां नोगोराव थानाय दाइटनि बानजायनायाव बिएन नार्जारी एलपि स्कुलाव सोलोंथाइनि मोनसे पार्ट जगा खालामनाय हुदाखौ दिनै बिथांमोनहा बानजायफैदों। We feel grateful here organizing this yoga program because we are the trainees of DLR, which we need to in future teach the students about the importance of yoga as a part of education, which in many ways it helps us in our education. Like it increases our concentration and like further studies, which we can concentrate more. How many DLR trainers participate here? We have around 180 trainees here. Altogether, we have 200 trainees, but because of the personal problems, they could not come. Some of them. Both Assamese and Bodo medium, first year and the second year. Thank you. Thank you. যিকোনো স্টাডি কৰিবলৈ হ'লে আমাৰ স্বাস্থ্যৰ খুব প্ৰয়োজন। শাৰীৰিক স্বাস্থ্য, মানসিক স্বাস্থ্য, লগতে স্পিৰিচুৱেল যিটো ডেভেলপমেণ্ট এইটো অতিকৈ প্ৰয়োজন। সেইকাৰণে আমি এই প্ৰগ্ৰামটো আমি আয়োজন কৰিছোঁ আমাৰ ডাইটৰ ফালৰ পৰা। আৰু আমাৰ উদ্দেশ্যটো হ'ল এই ল'ৰা ছোৱালীয়ে বা আমাৰ শিক্ষাৰ্থীয়ে মানসিকভাৱে স্বাস্থ্যৱান হ'ব লাগিব, শাৰীৰিকভাৱে স্বাস্থ্যৱান হ'ব লাগিব আৰু স্পিৰিচুৱেল ডেভেলপমেণ্ট এইটো অতিকৈ প্ৰয়োজন হিচাপে এইটো আমাক এটা গুৰুত্বপূৰ্ণ এটা বিষয় বুলি আমি এইটো ভাবি লৈছোঁ। আৰু ইয়াৰ জৰিয়তে আমি ভাবোঁ যে আমাৰ এই এটা ইনোভেটিভ এটা ইনিচিয়েটিভ আমাৰ ডাইটৰ ফালৰ পৰা এই প্ৰথমভাৱে এইটো আমি আয়োজন কৰিছোঁ। আগত আয়োজন কৰিছোঁ যদিও এনেকুৱা ধৰণৰ আমি আয়োজন কৰা নাছিল। গতিকে ইয়াৰ জৰিয়তে আমি সফল হ'ম বুলি আমি এই নিশ্চয়কৈ মানে আশা ৰাখিছোঁ। ब्रै आरो 5 अक्ट' साननैनि हाबाफारिजों बानजायनायाव दिनै गोबां बिएन नार्जारी गुदि फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरा जगा खालामनाय हाबाफारियाव बाहागो लादों। बिथांजों क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि लोगो आफादगिरि आरो क'क्राझार राइफल्स स्ट्रिं एस'सिएशन आफादगिरि लोगोसे क'क्राझार दाइटनि बिबुंगोरा सयतेन्द्र बसुमतारी सार जों बिथांनिफ्राय फंनैसो मिथिनानै लानि दिनैनि जगाखौ मानि थाखाय लानाय जादों सार? बे जगाया जोंनि डाइटनि कारिकुलामनिनो मोनसे पार्टखा। बे मोनसे कम्पालसारि पार्ट। ओंखायनो जों दिनै बे जोंनि कारिकुलामनि पार्ट हिसाबै जों बेखौ बेहाय खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। साननैनि हाबाफारि जों खुंदों बेखौ 4 आरो 5 नभेम्बर दिनै जोंहा जोब्बाय। आरो बेनि उद्देश्यआ जाहैबाय जोंहा देहानि फारसे, गोसोनि फारसे आरो आयुमानि फारसे मोनसे सांग्रांथि लाबोनाय। बे हाबाफारि जोङो बेखौनो जों मोनसे मेसेज होनो लुबैदों जे जोंनो मोजां गोग्गो सावस्रि नांगौ, देहानि सावस्रि, गोसोनि सावस्रि नांगौ जोंनो, जाहाथे माने जों साफा मोजां माने नोगोरारि जानानै जोङो समाजनि देशनि थाखाय जोङो मोजां खामानि मावनो हायो। बेनो जोंनि उद्देश्य। नार्जारी गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मनिन्द्रनाथ ब्रह्मआ आसाम सरकारा थांनाय बावैसो 1 अक्ट'निफ्राय सानजौफुनि जाग्रा आदार मिड डे मिल स्किमखौ एनजिअनि गथायनायनि सायाव गोजोननाय फोरमायाखै। मिड डे मिल स्किमखौ एनजिअआसो सामलायगासिनो दङ। बे बिथिङाव सारनि फरायसालियाव माब्लाबा जेंनाजों मोगा-मोगि जानांफेरदों? आदसा, बे बिथिङाव आं बेखौनो बुंगोन, जोंथ' सिगांनिफ्राय सरकारनि बिथोन बायदि जों जेखौ हागौमानिखौ जोङो फरायसालि थरनिफ्रायनो सालायबोदों। बे बिथिङाव जोंहा जेंनाया गैफेरामोन। नाथाय दा सरकारनिफ्राय नैबेखौ जों मिथिनो बलायबाय मा नभेम्बर 1 अक्ट'निफ्राय दिनैसिम दा एनजिअनि आखायाव हगारनानै एमजिएमखौ सालायनो थाखाय हाबाफारि आखायाव लादों सरकारा, आसाम सरकार बा सेन्ट्रेल सरकारनिफ्राय। नाथाय जों बेहाय नुनो मोन्दों 1 नभेम्बरनिफ्राय होनायाव गिबि जोङो 1 अक्ट'आव रिसिभ खालामदों, लाखिदोंमोन। बेवहायनो नुनो मोनबाय मा जाहोनायनि जा कुवालिटि जों बेखौ जोबोद माने गाहाय थाखोनि नुनो मोन्दों, गोजोनथाव नङा। मोनसे प्रेक्टिकेलि आं नुथारनायाव
मोनसे मगा दङ हायखांगासेयाव 10 जन जानांगौनि बेखौनो बेबायदि बिथांमोना प्रेक्टिकेल बुंलांदों आं बहायनो गोजोननाय मोनाखै आरो बिनि गाब जिथु खालार जानायनि आदारनि माबाया बेखौबो आं गोजोननो मोनाखै एसे एनै फंनैसो थरखौसो जाहरनाय बायदि जादों आरो आं लुबैदोंमोन जाय साप्लायार बिथाङा साप्लाय होगासिनो दं जोंनि बे फरायसालिफ्राव बिथांखौ आङो स्पटआव मोननो लुबैदोंमोन उनाव मबाइलनि दारै जगाजग लानानै बिथांजों रायज्लायहरनाय जादों दा बहाय बिथाङा आं नुजाहैनो हायाखिसै गोबां जेंना दङ जोंहा दा नोंथाङा जेबो गाज्रि मोननो नाङा लाखिलायदो मादो बेबायदि बुंहरदों आरोखि नाथाय थेवब्लाबो नोंथाङा उनाव फैथारनांगोन दा आं बहाय बुंबावदों नोंथाङाथ' लाबाय थिगै फाथायहरबाय नोंथां गैयाजासे दा बेखौ सोर डिस्ट्रिबिउट खालामनो हागोन फालाय जों फोरोंगिरिया खुरनानै होनांगौ नामा थोरसि लथा मानसिना सुना होनांगोन नामा नङाथ' बिदि नङा होमब्ला माब्रैथो नोंथांमोनहा जे फरायसालियाव संग्रा दंखायोमोन बिथांमोनालाय माथो खालामदों बिथांमोनाथ' गावसिनि साख्रिखौ गोमाजानो गिनानै धरना हैनो थांदों क'क्राझार टाउनाव दा सोर होगोन थावखौनो बुंबाय बिथाङा मा हाबाब बिसोरनि साख्रियाथ' गोमाया बिसोरनि साख्रिया साख्रि बायदिनो थागोन मानो गोमाजानो गिदों बिसोरलाय आच्चा जाय हक नोंथाङा दिनै अननानै बेखौ खस्थ' खालामनानैब्लाबो होदो इयुनाव जेन बेबायदि जाया बिथांमोनखौ बुंनानै हो माने संग्राफोरखौ बुंनानै हो ओरै बुंहरदों आरो गोजोननाय गैया आसाम सरकारनि आरो एनजिअनि बेबायदि हाबाफारियाव गोजोननाय गैया निसय गोजोननाय गैया जायनि थाखाय 1 अक्ट'आव रिसिभ खालामदों जोङो होबाय गथ'फोरनो जा मोन्दों लाखिबाय जेब्ला जाहोदों बिनि उनाव 1, 2, 3 बन्द थांबाय छट फुजा आरो रबिबार 4 अक्ट'आव जाहैबाय समबार दा थारमाने मैया जाहैबाय बहाय लाबोबावनायाव जों रिसिभ खालामाखिसै जोंनि बे एरियायाव जथ' खिसु नायदों रेजिस्टाराव आं नायबाय सोर बबे फरायसालिया लाखिदों लाखिया बाव नुनो मोनबाय लाखियाखै रिसिभ खालामाखै बेनिखायनो आंबो रिसिभ खालामनाय जायाखिसै